जोङो टाटा आरो फैगोन बाय बाय थांसिगोन आरो ना इसोरो बासजो बै ससे पिलपिलिस थांसिगोन थांदों होमबा आं थांला लिनाया हारसिं जागोन दे लिनाया हारसिं जागोन आं थांला बिखौ बावगार आङो गुमैनिफ्राय इस्राम बिखौ बावगारा आं गुमैनि हरनायनो बाय बाय ओमफ्राय लोगोफोर दायो गुवाहाटीनि आगै ओमफ्राय मादै बिसोरथ' थांबाय ओमफ्राय दा आंहासो खालि मोनसिगोन आरो ना साननै सानथाम पुरा माने इन्टारेस्ट खालामनानै थाबाय आरो ना एकदम रंजा बाजानो बिसिनाव थांलाय बिसिनाव फैलाय जोंहानाव ओमफ्राय फैनानै जमा जाफैलायबाय दावरावनो पुरा माने मोजां मोनो आरो ना जमा थानानै ओमफ्राय दा बिसोर थांजोबलायसिगोन आंहा हारसिंनो भिडिअ बानायदोलाय थादोलाय जालायसिगोन आरो ना ओमफ्राय दा नै आङो ओंखारबाय आरो ना लिना आगै लिनायाबो थांनो ओंखारबाय जोंहा आयंनि फिसाजो आरो ना बाबानि बिदानि नोंथांमोनखौ खोथाखाबायानो थायो आङो ओमफ्राय दा बेबो थांनो ओंखारबाय दिनैहाय गाबोन कलेज दङनो ओमफ्राय दा दोनना फैनोसै आरो ना मालाय लिना जायाखै फैदो आंहानि बेगखौबो लाबोदो ओमफ्राय फैदो आयु आंखौ लिरनांगौ ना होनब्लाबो माबाया बेगा लाखाबाय माबाया सोबाय सेना आंनिया सोनो होनाया नोंनिया सोनाया फिसायावनो लानांगौ गासिबो लाखाजोब्बाय आंलाय मा लाबोखाय बेगल'सो लाबोदो ओमफ्राय दख'नाया बावनो हाया बावनाङा बिगुमै हरनाय गिफ्ट बिगुमै हरनाय गिफ्टखौ बावा औ सासेयाबो होनलांलायथारदो बेखौ बावनो हाया जालांलायदो प्लास्टिकखौ देखायनानै ओमफ्राय मा होनो मालाय हारसिं थांनो हायो गोसोबा खिन्थु मालाय बिगुमैयानो दोनलांनो होबायबा दा दोनलांदो बिब'आ होननानै गावहा सोलाबलानो आरो ना सोलाबथ'नाय नंला गावहा आंनो दोनना फैनोसै दा ओमफ्राय ओंखाम संना जाहोहरो ना हरा ओमफ्राय मा होनो दा बेलासियाव फैनोसै आरो ना मोना दोनहैनोसै थांसै थ' दा साथायानो अखा ख्रेब ख्रेब हादों थांसै दादाया मा फैदो थांसै लांनो आरो दा थांसै दा जों थांसै इदि ओमफ्राय फारसेनिफ्राय आं लानांगौ नामा सुइटारबो माबाबो नायलाय आंहा मबाइल कभाराव 10 थाखा फैसालाय बिराद दुगालायनो जोङो दायो पिलपिलायाव गाखोबाय आरो ना सालबारिसिम थांनोसै ओमफ्राय सालबारिनिफ्राय बास दङबा बासाव गाखोना थांनोसै ओमफ्राय बास गैयाबा गारि फिसाजोंनो थांसै आरो ना ओमफ्राय मा होनो लिनाया जोंहा भबानिपुर नुफेराखैनो आं नायगोन भबानिपुर टाउनखौ नुफेराखै लिनाया ओंखायनोथ' देखायलांसै आरो इथिंजा थांसै बास मोनबाय ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दायो मोनफैबाय आरो ना ओमफ्राय मोनफैनानै भाजाबो जाखांबाय ना एवनायबो जाखांबावबायसो आङो ओमफ्राय ब्लगखौनो दासो लाफिनबाय आरो ना ओमफ्राय थान्दाथार बिराद थान्दा बार बारगासिनो गुसुथार जादों एकदमबारे बोथोरानो ओमफ्राय सुइटार गानना लाबाय आं जेराव थांबाबो सुइटार लाना फैफाखायो आङो ओमफ्रायो आगै लिनाया आंनि थाखाय पुरा गोथाव संगासिनो आरो ना मामोन लायो ना थुरि बिलाहि ओमफ्राय आलु औ राजमाजों आलु एवनाय बिलाहि आलु ना थुरि ओमफ्राय मोनसेया बिसा हरदो आयं लोङा बे जाहैबाय जोगोनारजों ना बेबो ओमफ्राय ना एवफ्लेनाय सामब्राम बानलु होनानै जानोसै आंहा गोथावनो जाबायना मोनबाय आथुरथार नामा आङो ओं मानो होनबा फुङाव जायाखैना ओंखाम ओंखायनोथ' मैनायाव मलदगत एकेलगे खाबि दे आलासि नै इसानि मा होनदोंमोन नोंसा माहिनि फिसाजो ना इसा आगै लिनानि बिमादैनि फिसाजोनि इउटुबाव भिडिअ बनाय आছো চাওনা নাচামৰ ভিডিঅ নাজানে ন খাবি দে मा होनो बेखौ मिथिदो ना थुरि आलु बिलाहि ओमफ्राय नै बे मोनसेया जोगोनारजों ना ओमफ्राय नै बे जाहैबाय राजमाजों आलु दहाय सिगाङावनो जाखांखाबावबायसो आङो दा जाबावनोसै बिनानावनि संनाय मोनजाबाय आंहा दोननो फैफ्लानानै फैफ्लायाखै दे अननानै दोननो फैदो आरो
जि बार बारदोहाय आयुं सुइटार गानबाबो गोजांलायदों आंखो ओमफ्राय एसे सानैया गोजांदोंना गोजाङाखैबा मोनसिगोन आङो थाव देखायनो बारा नानि मा खबर मोजां साइज गेदेरलै बिब'खौ नानैसो दोनबावलाय नोंहा आब' ओइ मोजां ओमफ्राय मोखा बोरैनो आब' आंनि आब' जों थाबाय फैदों होनलाय फोथार गेजेरनि लामाजों नै जोंनि गामिनि सिनायथि लामा थाबायनानै खननै फैयो जों बे लामाजों फैयो अराय आंनि अनजालि अनजालु दिनैलाय मानो इमान बार बारदों पटानै दा जोङो थाबायना फैखांबाय बाइकखौ जोंहा माहिलानाव लाबोदों गय जानो नै माहिया ओजों जना दं हेल' गाइस होनोमोन सासेया नै जगासिनो आरो सासेया नै गेलेगासिनो माहिनि फिसाजो उन्दै देरसिना पार्कि जुलिखै फरायनो थाहैयो फरायनो दोनहरदो माने हस्टेलाव आरो बियो आरामसे जना गेफेफेर जागासिनो आरो गयखौ गय जागासिनो इसाना गय गैया मिथिगोन ना लोगोफोर बिमादै लानावसो जाहोनो आं लांबाय जायानो बा गयखौ लिनानि बिमादै माने आंनिबो बिमादै खानसे जाबावदो हरबो जाखायो खाजा रुवा हरबा होननायखौ मिनिबायब्रा दसनाया आंखौ जाबावबाय आं खाननै जाबाय आं जागौमोन पासे आं दिनै ओंखाम जानानै जाबाय माने ना जाबायना एकदमबारे एवनायबो माबो आरो इसाबो दसना लाबोबाय माले जाबाथाय माबानो लुगैयो ना जाबाथाय स्रां स्रां खायसेना गाननायसोना फैबाय थायो गेजेर गेजेर जाखांबाय लोंखांबाय थाबायना फैबाय गय जाबाय थांगोन दा मालाबा आरामसे बेरायनो लागोन ना आङो मानासाव मानास खाथियाव आं नायदोंना आं नुफेराखै ओरै जायो जेनेबा जोंहानि न'आ इसान न' बायसा ओमफ्राय मानासा बारा गोजान जानो नालाय बै ओनसोलनिसिम बिदि टाइपनिल' जायो गामि गामि थांनांगोन ना थांदो आंनाव इखौनो लानानै थांबा फैसा गारि दंना इखौनो लानानै थांबा आंनो खोन्थाहर आं बरियासो संना जाहरगोन बैसागुआव थां बैसागुआव थांनो जागोन नायनो थां गय गोथाव ना गोथाव ओंखायनोथ' खाननै जाबाय आंथ' गगा मोनसिगोनसो मोननो थान्दा लागोन ना दख'ना गुफुराव नांबा सेस आरो फोनांनाला आरो खनबि दे मिना ओरैनोबा स्टाइल खाथार गोलैनानै दाग खालामना लानाङा मोखांखौ सोगाबनो नागिरदों गथ'खौ बारा खोलो खोलो बारदों आरो जों जगासिनो दं खोलो खोलो बार फैदो खालामदोंसै बार र'ए आं फट' होननानै दिहोगासिनो फट'आनो नोंगौ खोमा दाबो नोंगो